दालिगाव पुलिस थानानि सिङाव थानाय किसान बाजार खामारपारा होननाय गामिनि राजा बर'खौ गावथारग्रा दुथांखौ दिनै चिरां पुलिसा फिन गावथारफिनबाय। खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। नोंथांमोना बयबो खोनाखाबाय जानो हागौ राजा बर'खौ गावथारग्रा दुथांखौ दिनैहाय चिरां पुलिसा हाग्रामा ब्रिजआव मोगा-मोगि जानायावहाय फिन गावथारफिनबाय होननानैहाय खौरां बिजोंनि गेजेरजों जोङो बयबो मिथिनो मोन्दों। आरो जाय राजा बर'खौ गावथारग्रा बे गावथारग्रानि मुंखौहाय मनजित बसुमतारी होननानैहाय चिरां पुलिसा मिथिहोनाय जादों। दा बाथ्राया बेसेबां सैथो आंबो बेखौ मिथिया। नंगौ दाय गैया दाफोद गैया सासे लाइमोन जोहोलाव राजा बर'खौहाय दुथांफ्रा बुथारनानै थांदों। नाथाय जोंबो दुखु दङ। नाथाय आं बे खोथाखौबो मिथिनो लुबैदों जायनाखि राजा बर'खौ गावथारदों बे मानसिखौ दिनैहाय गावथारफिनबाय होननायावहाय आङो बेखौबो खेंफोरथि मोननो लुबैदों। माने बे मनजित बसुमतारीयानो राजा बर'खौ गावथारदों होननानैहाय बबेनिफ्राय मिथिखो आरो सोर खिन्थालांखो बिनि प्रुफखौथ' रावबो होनाय जायाखै। बुंदों नाथाय बे राजा बर'खौ गावथारग्राखौ दिनै चिरां पुलिसा हाग्रामा ब्रिजआवहाय गावथारफिनबाय होननानैहाय ससियेल मिडियानि गेजेरजों खौरां बिजोंनि गेजेरजों रायजो राजानो मिथिहोदों। नाथाय राजा बर'खौ बुथारग्रा आरो गावथारग्राया बे मनजित बसुमतारीयानोमोन होननानैहाय बोरै मिन्थिखो बोरै प्रुफ मोनखो नैबेखौहायबो आङो खेंफोरथि होजानो लुबैदोंमोन आरो। नाथाय बेखौ रावखौबो खेंफोरथि होनायखौ नुनो मोनाखै। नाथाय मेन जाहोना बेसो बैखौसो नागिरदों आंबो रोदाखौ नागिरदों। माने राजा बर'खौ बुथारग्राया मनजित बसुमतारीयानोमोन होननानैहाय साखि होनाया सोर होखो नै बैखौहाय मोनथिनो लुबैदोंमोन आरो। नाथाय माथो खालामनो मिन्थिनो लुबैबाबो जोङो मिन्थिनो मोनाखिसै। राजा बर'खौ गावथारग्राया मनजित बसुमतारीयानोमोन होननानैहाय बुंनाय खोथाखौहाय बेखौ सोर मिथिहोखो बेखौ रायजो राजाया मिथिनो लुबैना लुबैया कमेन्ट बक्सआवहाय। दा दिनैनि खौराङा बेखिनियानोमोन। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदों लाइक खालाम आरो चेनेलाव दिनैसो गोदान हाबफैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय। गोसो दङब्ला भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय। गोजोन्थों।